नंगौ दिनै जोङो आम्बारि सुरुबेरा गामियाव जोङो 13 मे 2022 मायथाइयाव जोङो बैसागु रंगुनाय फोरबो जों फालिदों। जों बयबो मिथिगौ बैसागु फोरबोआ जाहैबाय बर'नि मोनसे जोबोर गेदेर फोरबो, आंगोनिबो आंगो मोनसे बियो फोरबो आरो बे फोरबोनि गेजेरजोंनो बेवहाय जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ गासिबो बेवहाय जों बेरखांनायखौ जों नुनो मोनो। थ' जोंहा मोनसे जाथि हिसाबै जोङो थांनानै थानोब्ला जोंहा राव हारिमु थुनलाइ बेफोराव जोङो जोबोद मोजाङैनो जों दावगालांनांगोन। दा जोङो जोंनि आम्बारि सुरुबेरा गामियावबो जोङो जोंनि जि हारिमुनि जि जोंनि गाननाय जोमनाय हारिमुनि जि दामग्रा देग्रा जि आगजुफोर लानानै लोगोसे जोंनि गामियाव जोङो बयबो अनलायलायनायनि गेजेरजों मोनसे जोङो समाज लानानै जों जिहेथु बेवहाय संसार जादों आरो जिहेथु जों मोनसे बर' जाथिनि बर' हारिनि जों सुबुं आरो बे बर' हारिनि सुबुं हिसाबै दिनै जोंहा मोनसे कर्तब्य दङ। जोंनि जि फोरबो बे फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै फालिनांगोन आरो जोंनि फोरबोखौ जोङो बुहुमनि गेजेराव जों बयनोबो मिथिहोनांगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गावनि सिनायथिखौ जों जाहाथे लाखिनो हायो आरो जोंनि जि हारिमुनि जिखि जाया जोङो दामग्रा देग्रायानो होन बा जोंनि जिनिखि गाननाय जोमनायानो होन राव मेथाइ बेफोर गासैखौबो जाहाथे जोङो मुलुगाव जोङो मोनसे गेवलांसार बा जौगासार होनो हायो जों बेखौ मोनसे प्रतिस्था खालामदों। जों बेखौ मोनसे थांखि लादों। जों बयबो मिथिखागौ जिहेथु जोङो बुहुमाव जोनोम जानानै जोङो समाज हिसाबै जों मोनसे थांनानै थानानै माइफोर हाबाफारि लाफानाय जादों। थ' दिनै जोङो सानसेनि हाबाफारिजों जोङो फुंनिफ्रायनो जोङो फिरफिला बिरहोनाय लोगोसे जोङो जोंनि गामिखौ जायफोर गेदेमा सुबुंफ्रा दैदेनलांबाय बिथांमोना जायफोरनिखि रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै दिनै जों मान बावदों, बिथांमोनखौ जों दिनै सिबिदों। लोगोसेनो बड'लेण्ड जि आन्दलनाव जोंनि गामिनिफ्रायबो माखासे दावहारु माखासे जोहोलाव बिथांमोना बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बिथांमोना दान होदोंमोन। जायफोर बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो जोङो दिनै गोसोखांनानै बिथांमोनखौबो जों मान बावदों आरो बेजों लोगोसेनो जोङो गेलेमु बादायलायनाय माखासे लादों। जेरैहाय जोङो खारनाय बादायलायनाय, हांसो हमनाय बादायलायनाय, बेबायदिनो दिरुं बोनाय बादायलायनाय बा मेजिक चेयार, बेजों लोगोसे जों बायदिसिना जोङो जिनिखि गेलेमु बे बादायलायनायखौ जों लादों। लोगोसेनो जोङो बेवहाय जोंनि गामिनि जि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव जायफोरनिखि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौ जोङो मान बावदों। जाहाथे जोंनि फरायसाफ्रा इयुनाव सोलोंथाइयाव गोसो होयो, सोलोंथाइनि फारसे बिथांमोना मोनसे जावरिखांनाय बिथांमोना लाबोनो हायो। आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि गामिनि जि जाय गोदानै जि गभर्नमेन्ट जब मोननाय बिनायसाफोरखौ एबा सुबुंफोरखौ जों दिनै बरायदों। आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि गेजेराव मोनसे उन्दै गेदेरनि गेजेराव मानिलायनाय बा गेदेरा उन्दैखौ जि बोर सारस्रिनाय, उन्दैया गिदिरखौ जि मान होनाय बे जाहाथे मोजाङैनो थालांबाय थाथों बेखौ लक्ष्य लाखिनानै जोङो दिनै बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय बे हाबाफारिखौ जों लादों। आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंना बैसागु बोथोर, बैसागु बोथोर हिसाबै जोङो बेवहाय उदां बैसागु मोसानाय जों हाबाफारिबो लादों। आरो जोबथियाव जोङो हारिमु मोनाबिलि लादों। आरो बे हारिमु मोनाबिलि आयदायाव जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन जोंना सिमलानिफ्राय बिथां लैथोमा मुसाहारि बिथाङा। थ' जोङो दिनैहाय जोंनि हाबाफारिखौ जोबोर मोजाङै जोङो बारलांहोनो हागोनखौ जोङो मिजिंथिबाय। आरो नाथाय जोङो फुंनि समाव बोथोरा गाज्रि जानायखाय अखा गोबां जुब जुब हानायखाय जोङो एसे उसुबिदा जादोंमोन जोंनि प्रग्रामखौ टाइम टु टाइम जों सालायना लांनायाव। नाथाय दा बोथोरा एसे जोंनि थाखाय साबजाथाव जानाय, जोंखौ फेभार खालामनायखाय जोङो दा हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां लांनो हाबाय। आरो
जों सानो मोजाङैनो जों मोजां जोंनि जि हाबाफारिखौ जों खुंफुंनो हागोन बेनोसै।